थांलायखायबो जागा गोथागो जागा गोथाया जोंबा जमाइया होदा पलिटिकेल माखाया राजनीतिनि उद्दे जों राजनीतिनो बाद्रगै आरो हिमाया हिपाव दङ गारो जों सरकार न सांथायखौलायो हफानो जों बुजिगै थांथायखौलायो आंनि साखायसो आं बुजिमोनगोन मथाय गथर बाबा गरियानि कर्मचारी तै दंनाय बायनै बिया गोरै बिया गोनां बायदिनैनि कर्मचारी संनो तै सिनि 18ता मोयालनि बरं गोनां पन्साय सं तै लुकु लुकुनि चौधुरी सं बोरै सिराय जत्तनो तिनि हरनि हाहदानि तै पाइफ्लाया हामजांमों आनि मा फाख्लायनाय रनो खलमों रवै तिनि ताख्लाय बिसिनि 432 खिपिनि बिसि कक मालाइमों चेंसालाय जानो कक हंखे जों कतालिया 432 काजा हंखे जों जगाजगनो अमहाय बिसानि कक जाबलायो सामंबो तांया फावना लायो तांलायो कक हंखे जों कतालिया 432 काजा हंखे जों जगाजगनो अमहाय बिसानि कक जाबलायो सामंबो तांया फावना लायो तांलायो जे तांनो साथ पाइले समया रंलायो जे सामं संगुना लायखे बा जे जों रायदा रेजरेसन ना लायखे जे नामासो तांजागो कायसा कुसु पाइरो लायमाया जानरो लायफानो सामंत गोबांमा आथांहा आगेगो सुदु पूजा पार्बन सिमिसि अंगै तैसा सामंकलाय ताबो हमके बायरे जमातियानि तै बायरे रोबायबो तंलाय थाय नांहा बाया खालाय थाय नांहा समग्र बिचार आचार हदि जागा जमिनि कक बांलाया हदि थाम बायबो तंलाय थाय तिनि मियासिं चेंगो उपमुख्यमंत्री जिष्णु देब्रमा रिंमानि तिनि थांलाय मालिया बा जोंबो आसो दुरा दुरि तिनि जिसिनिबो चेंनाय ओमफ्राय रवीन्द्र भवन रिंजालायमानि थांलाय जामालिया तिनि ते कैसा थांलायखायबो जागा गोथागो जागा गोथाया जोंबा जमाइया होदा पलिटिकेल माखाया राजनीतिनि उद्दे जों राजनीतिनो बाद्रगै आरो हिमाया हिपाव दङ आं 2 बार 3 बार गथना इंगमनि साजागि आनि साथ दिनै हाहदाव हिं थांजाक बरंगना रामपद जमातिया बाय रिंजागि थांजाव खावायसा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री फाइफ्र तारिख दङ राइटिं पेटो जलिया लगे ताबो आइबा आसे तारिख नांलिया तमाबो कैसा हाय कोई आसोक जिनि गय बासाखे बासासिनि आबो हायरखे साया जों जे जमाइया होदानो जे प्रशासन जो पलिटिकल खायनायरो जे फानो सामं नां रिंखे बुजिगै थांलाय थायखलाय हाय थांगै जाया वाइसांखा ता एसिस्टेंट सेक्रेटारि केशव संलगे दङ RSS नि कतर फाइनाय देखे फलतो तो खिमा फाइनाय हि थांलाय जावखा रवीन्द्र भवन तो बैफोरनि कतर फो फाइबा हिंदी वाला मानसेरे तमा ओ मोहन भागवतनि याक्राय कार देखलाय जे तै बहाय बबो RSS नि कतर न आपरो केशव बाबू साजलिया Okra sar omo hakin yende himahala hai je ja pha thangi bisaya tini rok da hai ngona hi angke besi saja khaliata u kotor phainai no si
베리고 자티로 포낭 성사세 콜로마 하이테 마동시다 그러니까 계속 딱 동작을 보사절리야모 오크라 살하게 자야블레슨 소마스니슨 부까지 소마스니 보티 하이 뭐로나 하이 콜로이마 동난 자로케 비니를 타운케 바하이게 웅나이까 무코몬트리 버로도 더 소마 하이 사문난케 링하 자트레 porpa 카이하 하이 예데바 가로증 सरकार न सांथायखौलाय हफानो जों बुजिगै थांथायखौलाय आंनि साखायसो आं बुजिमोन थांजानाय जायगा थांजानाय अल जत' खिनो तमा सानाय कास्टमारि ल जत'नो रनाय हिताखौलाय एबिसि बाय रायजो सरकारखौनो वाइसा रिंफ्रावबो थांलायखा थांलायनानै जोंखौथ' कक सांख्रिखा जोंथ' माइ फैजाबा ओमफ्राय एडिसिओ वैसे हाके जो तो पालते थांग जगह मा थांखा सेक्रेटारि ये दो बहायने जोंबा माइ फैजा जाजे मा जानि जा सालाय संगे हाय थांग आसो गारि बारा थावखिबि थाइनो हायखलायता ते बुसि थांगानि नांलायसिनाय आं प्रशासन दंनेरो रेंजार फन हाय सालाय कुलाय जतो बायके अरु जागा थांमो दसा थांयै दंमो दसा कुनेरनो सालायगै थांमोनसि जावै फायदि बनबा जों दिनै जत' मोयाल रिफुरलायबाय जावनाय जानि जा प्रस्ताब तय थैनाय जानि जा कक सानाय जानि जा बक्तव्य पांचाय हुंदी एबाजार हुंदी कहाँ प्रस्ताव न जत' वांसलायै देश तमंखे तेसक कहाँ केनेकी मनोमाली करिलाय एकदम सेवा सेवा हा होदा दिनो सेवा जानगै कहाँ के तांगमखौ परिचय आंनि देहनि परिचयनि फुनुग्रोनाय अमाहायके जत' वांसलायबाय जानो देश रायजोराव आरो बा नाना ससुर उनक्लद सकलद आबहावानि जाया